हानिजों ओंखारलांनो थाखाय आङो फरायगिरि बिथांमोनखौ खावलायखाबाय। दा गिबियावनो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां सारमोना फरायनो नागिरदों, बिथांमोनखौ फरायनो थाखाय आङो खावलायबाय। बेनि उनावनो दङ सालबारि महकुमा बान्जाय आफाद, बिथांमोनखौबो फरायफैनो थाखाय खावलायबाय। सालबारि महकुमा बान्जाय आफाद बिथांमोनखौबो फरायफैनो थाखाय खावलायबाय। हस्तिनापुर बिजनि मौजा दख'रा आफाद हस्तिनापुर बिथांमोनखौबो हस्तिनापुर बिजनि मौजा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायफैनो थाखाय खावलायबाय। लासै लासै गबर्धना दख'रा।